दिनै जोंहा जोंनि BPF राजनिति हान्जानि झारगाव कदमगुरि प्राइमारि कमिटिया मोनसे थांनाय विधान सभा जि बिसायख'थि जालांबाय बेयाव देरहासार जानायनि मोनसे बिजय उत्सव बे प्रग्रामखौ लादोंमोन आरो बेजों लोगोसेनो थांनाय हाई स्कुल फाइनाल एग्जाम आरो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामाव जाय जोंनि फरायसाफ्रा मोजाङै उथ्रिखांबाय बिथांमोना बरायदोंमोन आरो जोंबो गोजोननाय मोनदों बिथांमोननो लोगोसे जोंखौबो बेयाव बाहागो लानो खाबुखौ होदों। आं आसा खालामगोन बेबायदि फारिलाइनि जुगिदि जोंनि फरायसाफोरखौ जों गोबां उत्साह होनो हागोन आरो बिथांमोनाबो निस्सय मोनदों आरो बेखौनो खावलायदों बिथांमोना जाहाथे मोजां फरायो आरो सानसे बिसोरनो जोंनि जिहेतु भबिष्यत बिथांमोना मोजां फरायनो हाथोंसै आरो जोंनि समाजाव मोनसे सोलायनाय लाबोनायखौ जों आसा खालामदों आरो फैगौ 5 अक्ट' खालि जोंनि उदालगुरि जिल्लायाव जोङो जायफोरा टप 10 मोनदों उदालगुरि जिल्लानि भितरावहाय बिथांमोनखौ जों बरायगोन आरो जायफोरा बे टप 10 जादों बिथांमोननो जोङो एसे रां अनसुंथाइबो जोङो पार्टिनिफ्राय होगोन। आसा खालामगोन बेबायदि बरायनायनि जुगिदि जोंनि बर' फरायसाफ्रा बिसेसकरि BTC ओनसोलनि फरायसाफ्रा गोबां उत्साह मोनगोन आरो थुलुंगानायखौ बिथांमोना मोनगोन इयुनाव जाहाथे आरोबाव मोजां फरायनो हायो बिथांमोना सेस्था खालामगोन आरो IPW बे संगठनखौ आंथ' दासो खोनादों दाख्लै सासे आंनि लोगोआ दिन्थिदोंमोन बेबायदि बुंदों होननानै आरो माला जन्म जानाय बहानि बिथांमोना जों रावबो मिथिया निस्सय नोंथांमोनाबो मिथिया आं खोनाफेराखै आरो आंथ' बेक्तिगत भाबे आंनो बिबान होबावनांगौ होननानै आं रावखौबो खावलायाखै आंनि थाखाय बुंनांगौ होननानै आरो बुंनायबो नङा आङो। जोंहा जोङो पार्टिनि जाय आफादगिरि आथिखालनि जाहा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जि मोजां हिदान्त लायो आं बेखौनो नाजावना लागोन आरो आं खावलायगोन आंनि थाखाय रावबो बिदि बिबान होनांगौ होननानै बुङाब्ला मोजां खारन बेखौ जुदि बुङोब्ला हयथ' आंखौ सानगोन बे गाव सोरखौबा थिनदों नामा ओरैबायदि सानगोन आरो आं दिनैसिम खुनु दल संगठन बा बेक्तिखौ आं बिदि आंनि थाखाय बिबान बिनो थाखाय आं थोनाखै आरो बुंनायबो नङा आरो बियाबा मोजां आरो आंनि थाखाय दा आं सानदों बे IPW बिथांमोनखौ आंथ' सिनाय मोनखाया आं सानदों बिथांमोननि टेलिफन नाम्बारबो दङ होनना बुंदों आं कन्टेक्ट खालामनो नाजागोन बिथांमोना मा थांखि दं सोर बिथांमोना माला दानाय संगठनखौ मा जाहोन दं बिबान बिनायनि ना माबा मोनसे षड़जन्त्र दं बे गासैखौबो निस्सय इनकुवारि खालामनायनि प्रयजन दं आरो प्रयजन जायोबाथ' आयेननिबो सहाय लानांगोन नङा होमबा आंखौ बिथांमोना बदनाम खालामनो नागिरदोंबो जानो हागौ ना दा बेखायनो आं बुंना लाबाथ' जायाना खोथाफोरखौ मोजां मावदोंब्लाथ' देरहासार जानांगौमोन ना रायजोआलाय मानोथो भटखौ होआसै खामानि मावासै रायजोफोरजों सोमोन्दो लाखिना सोलियासै बेखायनोथ' जेननो गोनां जाबायना दा जोंथ' जों दायित्व मोनबाय आरो जोंथ' रायजो राजानो गोबां खोथाफोरखौ होबोदों जोङो रायजो राजानि जौगानाय खामानि मावगोन होननानै आरो जोंहा गोबां खामानि मावनो दोङो जिहेतु दायित्व मोनदोंब्लाबो जोंबो दासिम बे रोखोमनि जों खामानि मावनो हायाखै मानो होनब्ला जोङो जि BTC गभर्नमेन्टआ जिखिनि थाखा फैसा मोननांगौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौ दिनैसिम जों जेबो मोनाखै मानो होनब्ला थांनाय जिथु बाजेटनि फैसा बेखौ थांनाय सरकार बिथांमोननो हरजोबदों आरो बिथांमोना थाखा फैसा मोननानै गासैखौबो खरस खालामजोबदों आरो दा जों जुदिब्लाबो सेप्तेम्बर मासावनो सरकार दादोंब्लाबो जों जिहेतु दाबो बाजेट मोनाखै जों मिथिनाय मोननाय बायदिब्ला फैबाय थानाय जुलाइ दाननि 6 अक्ट'निफ्राय जोंहा आसामाव बाजेट सेसन जागोन आरो बे बाजेट सेसनावसो जोंनि बाजेटफ्रा पास जागोन आरो बिनि उनावसो जों BTCआबो बाजेटनि फैसाखौ जों मोनगोन आरो बिनि उनावसो जोङो जौगानाय खामानिफोरखौ मावनो हागोन आरो जिफोर बाथ्रा जों बुंबोदों खोथा होबोदों रायजोनो जों बे खामानिफोरखौ जों मावनो नाजाथारगोन आरो दा जिखुनु बुस्थुखौथ' लुबैबानोथ' मोनाना जोंहा पार्टिनि हाइकामाना आं दहायनो बुंखादों जि हिदान्त लागोन जों बेखौनो नाजावनांगोन पार्टिया सोरखो
मबे बिबानाव दोनगोन बेखौ जोंनि हाइकमान्डआ सिदान्थ' लागोन हयथ' जों हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ बिटिसिआव दोननायखौ थानायखौनो लुबैदों आरो बेखायनो हयथ' मन्थ्रि होआखै आंहा बेयाव जेबो आफसुस गैया आरो आफसुस खालामनायबो नङा इयुनावबो आङो जेरैखि जाया दायित्व मोनोब्ला आं दायित्व लानानै आं खामानि मावगोन जोंहा रायजो राजानि खामानि जानांगौ बिटिसिआ जौगानांगौ अकल मन्थ्रि मोनबासो जे बिराद माबा मोनसे खामानि मावनो हागोन आंथ' बेखौ साना आरो माने जोंहा मुल माबायानो जाहैबाय जोंहा बिटिसिखौ जौगाहोथारनांगोन बिटिसिनि रायजो राजाफ्रा सुबिदाखौ मोननांगोन बेखायनो बिटिसिआव थानाबो जों गोबां जौगानाय खामानि मावनो हायो जोंनि समाजनि मोजां खामानि मावनो हायो बेखायनो हयथ' हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ बिटिसिआव थानायखौनो हयथ' लुबैदों आरो बेखायनो मन्थ्रि पदखौ होआखै आरो जोंथ' बिपिएफ राजनिति हान्जा आरो बिथांमोनाथ' गुबुन हान्जा बिथांमोना गुबुन हान्जा गतिके बिथांमोना बिथांमोननि खामानिखौ मावगोन जोंहा जोंनि खामानिखौ मावगोन जोङो बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ दासिम जेबो सावरायाखै आरो आंथ' सानो जोंहा जेबो सोमोन्दो गैया मानसि हिसाबै हयथ' सोमोन्दो थानो हागौ खिन्थु सांगठनिक दिखाव जोंहा जेबो बिथांमोनजों जेबो सोमोन्दो गैया बिथांमोना मोनसे संगठन हिसाबै बिथांमोनाबो अधिकार दं गावनि मोनथायखौ बिनाया बिथांमोना अधिकार दं गतिके जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा एबा जोंहा बिपिएफ राजनिति हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांमोनजों जेबो सांगठनिक भाबै जेबो सोमोन्दो गैया